थाथ'दो आयै। जागोन दे फिसा। मानसिफोर बायदि लोंला जाला खालामहैनो नाङा। आयै, आंहा फोथायनाय दङ। आं सानसेब्लाबो नोंनि साननायखौ जाफुंहोगोन। जागोन दे फिसा। आंबो नोंनि सायावनो अराय सम आसा खालामनानै थाबाय थागोन। जागोन दे आयै। दे फिसा, थांदो दे। ओइ, माखौ नायगोमोनबाय थाखो नोंलाय? नङा, थुरांसै। थौ। आइया, बेफोरबायदि ड्रेसखौ मानो गाननांगौ नोंलाय? दख'ना गानबा बिसिबां समायो? थै जाम्बा, टाउननि सिख्लाफ्रालाय बेफोरबायदिखौनो गानखायोना। मा, आंखौ समायाखै? ओहो, आं समायनाय मोनाखै। एबारनिफ्राय दागानखासै। बिसिजोबगोनसै आङो। टाउनाव थायोबा नोङो बेनिफ्राय फान्थाब फान्थाब गानग्राफोरखौसो नुबावगोन नोङो। आरो फसायद्ला जोबबावगोनसो नोंहा। आंखौबासो मानोबा बुंफ्लालायथारदों। दोरखार गोलैयाखै बेफोरबायदिखौ फसायनो। आरो एबारनिफ्राय बुंखाबाय, एबारनिफ्राय बेफोरबायदि दागानखासै। ओइलाय हनै फैबायबो। लाबो बेगा। थाथ'दो दे। जुदि आंहाबो बिमा बिफा दंजानायमोनब्ला आं बेफोरबायदि हारसिङै गोदाव सोराव जानांनाय नङामोन। सोरनिबा बिमानि अननायखौ नुनानै आंनि गोसोआ बेफोरबायदि बायग्लिनांनाय नङामोन। जेब्ला बिमा बिफा दङमोन, आंहाबो बेसेबां खुसिमोन। दिनै नोंसोर गैयैनिफ्रायनो आंहाबो हारसिङै गोदाव सोराव जालांजोब्बाय। आइ आरो आफा, नोंसिनि अननायखौ आं बोरै बावलांनो हाबावगोन? रिन्दाव, नों बे जायगायाव हारसिङै थाबाय थायोना? औ, बे जायगायाव आं हारसिं थायो। बे जायगायाव आं हारसिं थायोब्लाबो नोंखौ आंजों लोगोआव दंफायो सानबाय थायो आं। मानो? मिन्थिया ददेरे। मिन्थिलायै थगायदोंसो खोमा नों आंखौ। ओरैनोसो होनदों खोमा नों। साननाय सानै नोंनि सायावसो थाबाय। जिखुनु जाया, बे जायगायानो आंनि हारसिं मोनहोनाय गोसोखौ गोजोन होयो। रिन्दाव, नों आंखौ बिराद अनोना? बुंस' हाया ददेरे। नैबे बिखायासो मिथिसिगौ नोंनि थाखाय आंनि अननाया बेसेबां सोमजिनानै दङ। आंखौ बेबायदिनो लोगो महरै अनबाय था रिन्दाव। आंबो नोंखौ बेबायदिनो लोगो महरै अराय सम अनबाय थागोन। लोगो महरै? औ, लोगो महरै नङाबा माथो। ना बिनानाव महरै अननो लुबैदोंमोन? नाङा नाङा, आं नोंखौ बिदा महरै लाया। नङाबा नों दा जेखिनि अनदों बेनिफ्राय खमसिनसो अनगोन नोङो। ओरैनोबा नोंनि अननाया आंनि फारसे बिराद गोथौखा ना रिन्दाव? ओइ रिन्दाव, खोनादोंना खोनायाखै नोंलाय? ओइ रिन्दाव! औ, खोनादों। माखौ एसेबां बिदि मोखां सोम जालायनाय सानखो नों रिन्दाव? मा जादों? नङा ददेरे, जेबो जायाखै। सम जानायजों लोगोसेनो माब्लाबा माब्लाबा बिदिनो सानफ्लांग्रा सर' जाबाय आंहा। नों माखौ सानबाय थायो रिन्दाव? सानो जिउआव जालांनाय माखासे जाथाय, बिखानि लांदां थानाय जायगाखौ अननायनि गेजेरजों सुफुंनायनि जाथाय। आंहाबो गुबुनफोरबायदि बिमा बिफा दंजानायमोनब्ला जानो हागौ बिदि साननाया
आंनि जिउआवबो थानाय नङामोन। मेगननि थरथिंसे मोदैखौनो गहोनो हानाय नङामोन आं। दासो मिथिबाय जे बिमा बिफा गैजायै मावरिया जिउआ माबायदि जायो। बिमा बिफायानो जोंनि जिउनि थांखि जाफुंसार होग्रा जांख्ला। जायहा बिमा बिफा गैया बेहा थांखिसिम गाखोलांनो थाखाय जांख्लायानो गैया जायो। रिन्दाव, बिदि दाबुं नों। आंनि गोसोआबो थानो हाया। आंहाबो बिफा गैजाया। नाथाय बिमा दंब्लाबो आखाइ आथिंजों हेफाजाब होनो हाया। नाङा आंनो आंनि बिमानि आखाइ आथिंनि हेफाजाब। आंनो खालि नांगौ आइनि अननाय आरो आइनि मिनिस्लुनाय महर। बेनो आंनि थाखाय थोजासे। सोदोब गैयै गोसोआ सिरि सिरिल' थाबाय थासै। आंहा आइ आरो आफाया दासिमबो थानायमोनब्ला। रिन्दावना, बिदि दाबुंसै। आंनि आइयानो नोंनिबो बिमाखाना रिन्दाव। आंनि आइयानो नोंखौ फिसा बायदि अनो। नोंनि आइखौ जोथोन लानाय, आंखौ हेफाजाब होनाय, आं बेखौ थेब्लाबो बावनो हानाय नङा रिन्दाव। जाबाय दे, आरो बारा दाबुंसै। थुदो थांसै। दा आयंआ बाहेरायाव थांनो नागिरगोन। थाव। थु। ददेरे, ओइ ददेरे, दाबो जायाखै नामा रा? ददेरे? गैया, दाबो देलायनायानो जायाखै। मासि गोबाव देलायखोथाय बियो। जाबायहाय जाबाय, र'। थाथ'दो आयै। जागोन दे फिसा, मोजाङै फराय फिसा। बिमानि आसाखौ माब्लाबाबो दासिफाय। जागोन दे आयै, ओमफ्राय देहाखौ मोजाङै थाल ला। आंखौ नों जेबो दानांजा फिसा, आं मोजाङैनो थागोन। आंहालाय हनै रिन्दाव फिसायानो दंखायोना, बेनो आंखौ जोथोन लाखागोन। थांदो थां फिसा, मोजाङै थां फिसा। थादो दे आयै। हरदो बेगा। अबेसिम मोनफैखोनो? लांफैगोन होननायालाय? फैगासिनो होनदों, मोनसैनो। रिन्दाव, आइखौ नायनांगौनि दायथ'आ नोंनि आखायावसो थाबाय। नों जेबो जिंगा दासि ददेरे। आं आयंखौ नायगोन आरो जोथोन लागोन। नोंल' मोजाङै था। आयंनि सिमांखौ नों जाफुंहोथारनांगोन। जागोन रिन्दाव। ओइलाय माथो सफैबाय। अ। फैदो, गाखोफैदो। थाथ' होनबा रिन्दाव। आयं, देहाखौ बारा जानाय मोनदों नामा? माथो होनबावनो फिसा, दिनै एसे बारा जाथारनाय मोनदों आङो। आयं, बिदिब्ला आङो ददेरखौ लेंहरसै। नाङा फिसा, नों लेंहरनो नाङा। बे जाथायखौ खोनायोब्ला बियो
गोसोआव दुखु मोनगोन फिसा। नङा आयं, नों बारा जाथारबायबा बेखौ लेंहरनो नांगोन। आं लेंहरनोसै नामा आयं? बिरदाव फिसा, नाङा, नों लेंहरनो नाङा। आं फिसानि गोसोआव दुखु होनो गोसो गैया। बिमानि जाथायखौ मिथिनायाव दुखु दाहानि जेबो खोथा फैया आयं। फिसा, बेफोर जाथायखौ मिथियोब्ला बियो फरायनायाव गोसो होनो हानाय नङा। आयं! आयं! नों दा खिथाहर आयं। नों फिसा ददेरेनो दा खिथा। आयं! आं मोजाङैनो दङ। दे जागोन आयं, आं खिथाहरा। आं गोजोनबाय फिसा। आंनि फिसायाल' मोजां फरायनो हाथारथोंसै। आं जेखि जाया जेबो नांजाथारला आङो। आयं, आं नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै दोनहैगोन नै, नों थाथ'। ददेरे, आं नोंखौ लायनो थांबा नोंखौ दोनबोबाय थाग्रा सेंग्राया सोर? बियो जोंहानि गामिनिनो। जोंहानि न'खराव रावबो गैया नालाय, बेनिखायनो बियो आइखौ जोथोन लायो आरो नायफैबायबो थायो। आरो आइयाबो बिखौ गावनि फिसा बायदि अनो। बे सेंग्राना न'खराव रावबो गैया, खालि दं गाव हारसिङैल'। बिदिब्ला बे मा खालामो? माबाफोर मावो नामा? ओहो, जेबो मावा बियो। बियो जोबोद मोजां मानसि। आइनि लोमजानायखौ बियो जोथोन लाबाय थायो। मोजाङानो। ओमफ्राय दे, नोंसिनि आइया जुदि आंनो हरनो राजि जायाब्ला नों मा खालामगोन? थोद जाम्बा, मानो बिदि बुङो? हामा। लिभिस्टन, आं आइखौ जि नायनो लुबैदों। नायनो लुबैदोंबालाय दोनलांसै ना थौदो गाबोन। आं जि नायनो लुबैखादों। थौदो होनबा थांसै, ओमफ्राय गाबोन थांसै। थौदो। थौ। बारा मोनथारबाय नामा आयं? बारा मोनसिनबाय आयं। आयं, आं ददेरखौ लेंहरसै। नों जुदि बारा मोनथारबायबा नोंखौ डक्टराव लानानै थांसै। नाङा फिसा, नाङा। नोङो लेंहरनो नाङा। आं जेबो जाया। आयं, नों बिदि देहाखौ लानानै बोरै सैज' खालामनानै थाबाय थानो? आं लेंहरसै आयं। दाउ फिसा, नों लेंहरनो नाङा। आं बुंनायखौ मानि। आं जेखि जाया आंनि फिसायाल' मोजां जाथों। फै। आयै! आयै! नों बोरै दं आयै? नों बारा जाथारदों नामा? ददेरे फिसा, नों मानो फैखो?
नों माला माला फैगो फिसा आयै आं नोंखौ गोसोखांनानै थानो हायाखै बेनिखायनो फैबाय आयै नों बारा जाथारदों दा आंनि देहायालाय बिदिनोसै फिसा नों जेबो दुखु दाजा फिसा मोजाङै फराय फिसा नोंल' मोजां मानसि जा आंनि थाखाय नों जेबो दाजा फिसा जों बिमा माहारिया अरायबो फिसानि मोजांखौ लुगैयो फिसा नोंल' मोजां जा ददेरे हस्पिटालाव लांबा मोजां जागोन नामा नाङा नाङा फिसाफोर आं जेबो जायाखै नोंसोर आंखौ हस्पिटालाव दालां नोंसोर आंनि थाखाय जेबो दुखु दाजा फिसाफोर आं मोजाङैनो दङ ददेरे बिदिब्ला आं थांसै नामा आंहा एसे खामानिबो दङ जागोन दे थाथ'दो ददेरे थाथ'दो नोंथां मादैखौ मोजाङै नाय ददेरे बियो सोरमोन बियो लेभिस्टन आंनि मोजां मोननाय मा मोजां मोननाय औ बियो आंनि मोजां मोननाय बियो आंखौ फरायनायाव गोबां हेफाजाब होबोबाय आरो बिनि गोसोआ जोबोर मोजां आरो जोबोर गुवार बिदिब्ला ददेरे फिसा थां थां रेस्ट लाहैदो नोङो जागोन दे आयै नों बहा थांनो नागिरदों जेरावबो थाङा
माखौ एसेबां हारसिङै सानबाय थाखो नोंलाय? ओहो जेबो सानाखै। नों माला माला फैस्लाबखो? मा फैनो मोनामोन नामा? आरे आंथ' फैनो मोना बुङाखैना। आं नों फैनायखौ आन्दाज मोनैखाय सोंदों आङो। रिन्दाव, नोंहा थारैनो माबा मोनसे जामारदों। नों मानो एसेबां दुखुआव थाग्रा जालांखो? आंहा जेबो जायाखै ददेरे। आंनि गोसोआलाय बिदिनोखासै। रिन्दाव, आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ। नोंनि निदान खैफोदाव आं एसेब्लाबो हेफाजाब होनो हागोन होननानै, जेराव नोंबो आंखौ गावनि आंगोनिफ्रायबो बांसिन हेफाजाब होयो। बुं रिन्दाव, नोंहा मा जादों? गासिबो आंनि आंगोजों। बेफोरबायदि बराद आंहा गैया। आं बैफोरबायदि आयनासो, जेराव रावनिबो सावगारियानो बेरखाङा। दुखुजों एंगार हायै सोमोन्दो आंहा गोबां दं। सुखुनि बराद इसिबां आंहा गैया। आंखौदि सोरबा गोसोखांबाय थागोन, बिब्दिनो आंहा खुसिबो जानाय गैया। गोसोआव सोदोबानो गैया जायो। गावनि दुखुखौनो आङो बबा बायदिल' जानानै थायो। अब्लाबो सिरि सिरियै गोसोआव सानखुमायो, सोरबा सासेबाबो बुजिगोन होननानै। रिन्दाव, गोसोखौ एसेबां गोरलै खालामनानै लानाङा जे। नोंनि गोसोआवल' दुखु दं। दुखुआ बयनावबो दङ, नाथाय बे दुखुखौ लाखुमानो रोङैयासो बयनावबो गैया। गोबां खम सुबुंफोरनावनो दङ। रिन्दाव, नों गोसोखौ गोरा खालामनांगोन। जिउआव दुखु दं होननानै साननायजों नारसिनजानायनिफ्राय बारग'नो नाजानांगोन। जाय साननाया गोसोआव गुलि गुलि गेलेफैबाय थायो, बेबायदि साननायखौ आं बोरै बावगारनो हाबावनो ददेरे? आं हानाय नङा ददेरे। साननायानो आंनि आंगो जाबाय। बेनो आंनि गोसोखौ दोरबो दोरबो खामग्लिहोनो फोरोंबाय। बिदि होननानै गोसोखौ एसेबां मानि लोरबां दाखालाम रिन्दाव। नोंजों लोगोआव आंबो दं रिन्दाव। आं अराय सम नोंजोंनो थागोन। खुगाजोंल' बुंनो गोरलै ददेरे, नाथाय गोसो आरो आखलजोंसो मावनो गोब्राब। गाबोन समफोरनो नों गुबुनजों हाबा जाहैगोन। संसार जानायनि, गथ' गथाय खांनायनि फारसे सानहैगोन। अब्लाखि नों आंखौ गोसोखांगोन? बे माब्लाबाबो जानो हाया ददेरे। मेगनजों नुनाय समावल' आंनि गोसोखौ गोजोन होनो दासान नोङो। मा, नोंहा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा रिन्दाव? फोथायनाय थायोब्लाबो फोथायनायखौनो सिफायलाङोबालाय अब्ला आं बोरै फोथायनो? मा, आं नोंनि फोथायनायखौ सिफायदों? मा, नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैमारा? नङा नङा, सिफायाखै। आं ओरैनोसो होनदों। थुथु थांसै। ओहो, आं थाङा। आं थांनायनि सिगां खिथा, आं नोंनि मा फोथायनायखौ सिफायदों? बेयाव थानानै गोरलैफोरबादि एंब्राबाय थानाङा। थुथु थांसै। आयै, आं नै नोंनो दै लाबोदों। सिखारलाय आयै। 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 मा जाखो नों आयै? आयै। आयै। आयैलै, नों आंखौ मानो गारनानै थांखो? आयै। आयै, आंखौ मानो हारसिङै गालांखो? आयै। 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 आयै।
Hoài ơi. Hoài ơi. Hoài ơi. Ayong. Ayong. Hoài ơi. Ayong. Hoài ơi. Ayong Leska. Hoài ơi. Ayong. Hoài ơi. Rindau. Ôi, ayah kena. Ôi Rindau. Ayong. Hoài ơi. जोंखौ मानो गारनानै थाखो Hoài ơi. नोंनि अनगाजों सोर दंबावो नोंनि बिमा बायदि Hoài ơi. अनोमोन नोंनो आंखौ फिसा बायदि अनबोयोमोन आयं Hoài ơi. दा सोर अनबावगोन आंखौ आयं Hoài ơi. Hoài ơi mi con đang chèo. Livingstone, nâng biểu.
औ ददेरे आं फैदों। आं खोनाना जोबोद दुखु मोनदों। आं मा खालामबावनो आंनि खाफालानो बिदिनो दानानै हरजाखानाय। बिदि होननानै गोसोखौ एसेबां लोरबां दा खालाम नों ददेरे गोसोखौ हमथा। गोसोखौनो हमथाबाबो हाला आङो। आइयादि आंखौ बेसेबां अनोमोन, नाथाय बियो आंखौ नागारलांबाय। आं मा गोसोजों थानो हाबावनो। ददेरे नों दुखु दाजा, नोंजों लोगोआव आंबो दं। नों फरायहैफिननांगौ, आं नोंखौ लांगोन। लिभिस्टन, आं गोसो गैला, आं फरायला। बिदि दाबुं नों ददेरे, नों फरायनांगौ। थु आं नोंखौ दिनै लांगोन। ओहो, आं थाङा लिभिस्टन, आं थाङा। आं फरायनो गोसो गैला। नों थांफिनदो थां। नों मोजाङै फरायहैथां। ददेरे नों बिदि दाबुं, नों फरायहैथारनांगोन। आं नोंखौ लांथारगोन ददेरे। ओहो, आं थाङा। नों आं थाङा होननायखौ मानो बुजिया लिभिस्टन? नों थांफिनदो थां। ओहो ददेरे आं लांफाथारगोन। ओहो, आं थाङा होनबायना। नों थांफिनदो थां। आं थाङा। नों थांदो होनदों लिभिस्टन। नों थां। आयै, नों आंखौ मानो हारसिङै गालांखो? नोंनि अनगा आंहा सोर दंबावोमोन आयै? आं दा बोरै हारसिं थानो हागोन आयै? आयै, नों आंखौ मानो बावगारलांखो? आयै, आं हारसिं थानो हानाय नंला। आं गोसोखांबाय थायो आयै, नोंनि आंखौ अननायफोरखौ। आं सोरजों थाबावनो आयै?
आरो आं सोरखौ आयै होननानै गाबज्रिबावनो आयैलै नों आंखौ मानो गारलांखो ददेरे ओइ ददेरे ददेरे नों मानो इसेबां दुखु जाबाय थादों जानानै थांखांनाय समफोरखौ दुखु जानानै मोनफिनाना नों दुखु दाजा ददेरे गोसोखौ हमथा ददेरे नोंनि दुखुखौ आं नायनानै थानो हाया रिन्दाव आं थानो हाला आंनि बे गोसोआ आइखौल' गोसोखांबाय थायो आइनि महराल' आंनि बे जिउआव जाखांफैबाय थायो आं बोरै बावनो आइयादि आंखौ बेसेबां अनोमोन आयै नों आंखौ मानो बावलांखो आं मिथिगौ ददेरे नोंनि आइया नोंखौ इसेबां अनोमोन आंखौबो इसेबांनो अनोमोन नोंनाव दा बेसेबां दुखु जादों बिदिनो आंनावबो दा दुखु जादों रिन्दाव आंहाथ' दा रावबो आंगोआनो गैला आं दा सोरजों थानानै सोरनि अननायखौ लानानै थांनानै थानो हाबावनो ओइ ददेरे नों मानो बिदि बुंदों आंहा दा रावबो आंगो गैलाना नों इसेबां मानि दुखु दाजा ददेरे नों गोसोखौ हमथा गोसोखौनो हमथाब्लाबो हमथानो हाला आङो आंनि गोसोआनो दुखुजों दोरफो दोरफो खामग्लिजोब्बाय आं दासो मिथिबाय बिमा बिफा गैजायै निखावरि जिउआ माबायदि दुखु जायो आं दासो बुजिबाय ददेरे आं बुंबायना नों बेफोरबायदि दाबुं जों सानैजों अनलायनानै थागोन ददेरे आरो नोंखौ अरायबो अनगोन ददेरे
ददेरे नों बेयाव मानो हारसिं फैदों? आंहालाय आरो हारसिंनि अनगा सोरथो आंगो दंबावो? आंहालाय जेब्लायबो हारसिङै खानोसै आरो हारसिङैनो थागोन, हारसिङैनो थैलांगोन। ददेरे नों मानो बिदि बुंदों? नों हारसिं नङा ददेरे, नोंजों लोगोआव आंबो दङ। बिदि बुंनानै आंनि गोसोखौ गोजोन होनो दानाजा। बेफोरबायदि दाबुं ददेरे, नोंजों लोगोआव आंबो दङ। नों बेफोरबायदि सानबाय थानानै गोसोखौ लोरबां खालामनो दासान। बेफोरबायदि गोसोआव दुखु लानानै हारसिं हारसिं सानबाय दाथा नोङो। साननाया गाज्रि जायो। थुदो। दिनै हरखाबै ददेरेया आंनि सायाव मानो बेफोरबायदि खालामखो? दिनै ददेरेया आंनि सायाव मानो बेफोरबायदि साननाय फैखो? ददेरेयानो जुदि फरायनो गोसो गैलाबा आं मालाय माबोरै फरायनो गोसो जानो? आंबो फरायला, आंबो थांनोसै। ना ददेरेया आंनि सायावसो माबा मोनसे मोनथिदों? नङा नङा, आंथ' जेबो दाय मावाखै। ओहो, आं ददेरे गैयाब्ला फरायनो हानाय नङा। आंबो न'आव थांनोसै। ददेरे नों ओंखाम जादोंना जायाखै? ददेरे मा जेबो बुङा? नों ओंखाम जादोंना जायाखै? ओहो, जायाखै। मानो? मैया मोनायावबो जायाखै आरो दाबो जायाखै? आं ओंखामखौनो मानोबा उखैनाय मोनाखै रिन्दाव। रिन्दाव, आंनि बे गोसो आरो मेगननि नोजोराव आइनि महर आरो अननायफोराल' दोमो दोमो फैबाय थायो। ददेरे बुहुमनि साफ्रोमबो सुबुं माहारियानो सानसे नङा सानसे थैखायो। बियो गावबा गावनि बरादनि सायावसो थायो। जानो हागौ आयंनि थैनाय समाबो बेखिनियावनोमोन। बेखायनो दिनै आयंआ जोंखौ नागारनानै थांबाय। आंनि आरज आयंआ जेरावखि थाया मानो गोजोनैनो थानो हाथों। रिन्दाव, मानसिया मानो थैयो आरो मानो दुखु जायो?
ददेरे बेखौ इसोरानो हरखानाय गासिबो मोनफा मोनफा बराद बेखौ जों सुबुं माहारिया जेबो खालामनो हाया इसोरा जेखौ खालामो जों बेखौ गनायनानै लानांगौ जायो नाथाय रिन्दाव आइयादि आंखौ हरखाबै नागारनानै थांनांगौमोन बेथ' गनायथाव नङामोन ददेरे बरादा थिनबाय जेब्ला नों गनायथाव नङाब्लाबो नों गनायनानै लानांगौ जायो नोंनि गोसोनिफ्राय गासै लुबैनाय साननाय जाफुङोब्ला नों जांख्ला खालामनांगोन रिन्दाव थारैनो आइया आंखौ गारनानै थांमारबाय आयै आं बोरै बावनो आयै नोंनि आंखौ अननाय उन्दै समनिफ्रायनो जोथोन लाबोनाय नोंनि आफा गैयै समनिफ्रायनो आंखौ फेदेरबोनाय नाथाय दा नोंबो नों साजानि गां रास्लाबैयावनो नों मानो नागारलांखो आयै नों मानो नागारलांखो जाबाय ददेरे दागाबसै आयंआ थैनानै थांदोंब्लाबो बिनि जिउआल' जोंखौ नागारनानै थांदों नाथाय बिनि अननाय बोसोन होनाया अरायबो जोंनि गेजेरावनो थाबाय थागोन आयंनि बिदि अननाय बोसोनफोरखौ जों माब्लाबा बावनो हानाय नङा गोसोआ नोंखौल' मानोदि सानबाय थायो बुजि मोनला लिभिस्टन माब्लाबा समाव जों सानैनि गोथौ सोमोन्दोआ गावस्रायोब्ला नों मा खालामगोन ददेरे नों बिदि दाबुं आंनि बे गोसोआ नोंखौ बावनो हानायनि गोहो गैया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आं माब्लाबाबो गावस्राहोआ थेवब्लाबो माब्लाबा समाव गिखांनाय फैयो जों सानैनि एसेबां मानि अनज्लायनाया जुदि गावस्रानांगौब्ला आं बोरै थानो हागोन लिभिस्टन नाङा ददेरे नों बिदि बुंनाङा आंनि गोसोआ गिखांनाय मोनो आं नोंखौ आंनि जिउनिफ्राय गोजान जानो माब्लाबाबो होआ लिभिस्टन नों आंखौ एसेबां अनो औ ददेरे आं नोंखौ जिउजों मोजां मोनो आरो अनो आंनि बे जिउ मोनसेया नोंखौ लानानै दैदेनलाङो अरायबो नों आं जाना थागोन ददेरे लिभिस्टन थारैनो नों जोबोर अनसुला आंखौ नोंनि बिखायाव अराय सम जायगा होबाय था लिभिस्टन आं नोंनि बिखायावनो अराय सम उन्दुनानै थानो गोसो नै माथो लिभिस्टना बावसो दङ मा खालामबाय थादों बेलाय ओइ लिभिस्टन हो माखौ हारसिं थानानै इसिबां मानि सानबाय थादों नोंलाय माबालै माखासे जानाय जाथायफोरखौ गोसोखांनानै सानबाय थादों आं हाब बेफोरबायदि दुखु थालायनानै सानलायनाय नोंहा मा जाथाय जालायखोब्रा लिभिस्टन आंसो मिथिगौ आंनि जिउआव मा जाथाय जादों सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन हाब सोर सिख्लाखौ बिराद मोजां मोनामोनब्रा नोंलाय लिभिस्टन बेफोरबायदि जाथाय जालायनाय खोनासं बिरदाव
आं सानाखैमोन जे बेखौ बिदि खालामगोन होननानै। खोथायाथ' एसे साननो गोनां, नाथाय खोथायाबा सैथो नंगौना नङा नों बेखौ बिजिरालासिनो बोरै बुंनो हाखो? खोथाया नंगौना नङा आं बेखौ मिथिया, नाथाय बियो बिखौ गामिनिसो लोगो होननानै खोन्थायोमोन। मोजां मोनलायनायाव बेफोरबायदि एसे एनैया जाखायो। जिखुनु जाया खोथाया नंगौना नङा नों बेखौ बिनि खाथियाव थांनानै खनसे बिजिरना नायनांगौमोन। जेबो नाथाय नङा, नों जिखुनु बिनि खाथियाव खनसे थांनानै थारखौल' बिजिरहै। ददेरे, नों मानो इसिबां सांग्रा जालांखो? नोंनि साननाया खमायनो नागारै माथो बारायलांगासिनोसो दङ। जुदि नोङो बेबायदि जाया लोङा थायोब्ला नोङो रानख्रेबनानै थैलांगोन। नों बेखौ मिथिगौ? थैथोंसै, थैनो हो आंखौ। आंनि जिउआनो थांना थानायनि जेबो मुलाम्फा गैला। जाय जिउ दिङानि बैथा जानानै आंनि थांखिसिम सहैनो हेफाजाब होदोंमोन, नाथाय दिनै बे बैथायानो गैलाब्ला अब्ला आं बबे राहाजों थांखिसिम दावगालांनो हाबावगोन? आं हानाय नंला रिन्दाव, आं हानाय नंला। ददेरे, नों मानो इसिबां गोसोखौ लोरबां खालामनानै लाबाय थायो? गोसोखौ गोरा खालाम ददेरे, गावखौनो खुसियाव दोननो नाजा। दोना, नाङा आंनो खुसि। रिन्दावलै, आं आइखौ बिराद नायनो लुबैदों। ओइ रिन्दाव, आं आइखौ नायनो लुबैदों होनदों। ददेरे, गोसोखौ लोरबां दा खालाम होनबाय ना, नोंजों लोगोसे आंबो दङ। रिन्दाव, आइया आंखौ बिराद अनोमोन ना। दाथ' आइ बादि अनग्रा आंहा जिउआव रावबो गैला। आं सोरनि अननायखौ लानानै थांनानै थानो हाबावनो रिन्दाव? ददेरे, जोंनि खाफालानो बिदिनो दानानै हरजाखानाय। आद्रा मिजिं आरो आद्रा सिमां लानानै जिउनि लामा दावबायनांगोन। रिन्दाव, जों सानैजों अनलायनानै थाबाय थागोन रिन्दाव। नोंल' आंखौ अनबाय था रिन्दाव। जागोन ददेरे, जों सानैजों अराय सम अनलायनाया गोजोनैनो थाबाय थागोन। ददेरे, हो लिभिस्टन, मा एखुथा समाव सफैनायखाय सोमोनांदों? बेनो नोंनि गोदै गोदै रावा। मिथिजोब्बाय आङो नोंनि बे सोलोफोरखौ। लिभिस्टन, नों बेफोरखौ मा बुंदों? नों साननाय बायदि जेबो नङा। नङा नङा, नोंनि बे थगायनाया। आं नोंखौ मा थगायखो लिभिस्टन? नों मानो बिदि बुंदों? आरो आंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया ददेरे। आं जा नुनांगौ आंनि मेगनजों नुजोबखाबाय। गनायगोन, आं गनायगोन। आं नोंसिनि मोजां मोननायखौ हेंथा होआ। ओइ नोंथां, सोरखौ मोजां मोनलायो बुंदों? सोरखौ मोजां मोनलायनायनि बाथ्रा बुंदों? लिभिस्टन, नों आंखौ मानो बिदि सानदों? नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया? दंमोन, नाथाय दा गैला। नों आंनि मोजां मोननायखौ मिथियासै, नों आंनि अननायखौ बुजियासै।
आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों आंखौ दिनै मानो फोथाय खेबस' खालामनो नागिरखो दिनैनिफ्राय जों सानैजों मोजां मोनलायनाया फावथिना बायदि जाना थाबाय नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंथ' नोंखौ बावाखैना आरो नों जा नुदों बेबायदि नङा बेथ' आंनि लोगोसो आं नोंनो खिथाखादोंमोन माथो नाथाय नों दिनै मानो जोंखौ बेफोरबायदि सन्देह खालामखो खोमाजोंल' खोनानायमोनब्ला आं फोथायालासिनो थानो हागौमोन नाथाय दिनै आंनि मेगनजों नुबाय अब्ला आं बोरै फोथायालासिनो थानो नों मानो बुजिया नों मानो बेफोरबायदि बुंबाय थादों बुजिबाय गासिबो बुजिजोब्बाय बुजिनायखायनोथ' बुंदों आं दिनैनिफ्राय नैबे आंनि आबुं जानानै थानाय बिखाया लांदां जाबाय नोंनि थाखाय मा सानदों नों लिभिस्टन आं मालाय माखौ सानबावनो बेखौनो सानै दं आं आरे जाय मानसियानो जों एसेबो गोसोखौनो गैथारलाबा बे मानसिखौ साननानै मा लाब मोजां मोनलायनायाव बेफोरबायदिया थाखायो नोंनि जिउआवल' बेफोरबायदिया जाया गोबां मानसिनि जिउआवनो बेफोरबायदिया जायो बेफोरखौ लानानै मानो इसेबां मानि सानबाय थादों नोंहाथ' आरो न'खरबो नायनांगौ बिफा गैया बिनानाव सासे आरो बिमा सासेल' दङ बिसोरनि थाखाय नोंहा साननांगौ दङ आं मा खालामबावनो बिरदाव आंनि गोसोआ खालि बेखौल' सानफ्लांबाय थाग्रा जाबाय साननो हानाय गोहोआ बयनावबो दङ नाथाय गोहोआ दं होननानै बेफोरबायदि एसेबां सानहाबाय थानानै जाया नोंहाथ' न'खरखौ नायनांगौनि खोथा दङ हिन्जावआथ' बेल' नङाना बिरदाव आं दिद'देरेखौ इसेबां मोजां मोनोमोन नाथाय दा बे मोजां मोननाया फैमाल जाबाय लिभिस्टन मोजां मोननायनि लैथोआव गबोनाया जोबोद गाज्रि जाय बे लैथोआव गबोगोन बिनिफ्राय सिखांफिननो थाखाय जोबोद गोब्राब जागोन आंबो बेखौ मिथिगौ मानोना आंबो सानसे समाव मोजां मोननायनि लैथोआव गबोखांबाय बिरदाव आंनि गोसोआ मानोबा गुद मोनसै बेखौसो साननो ना आं न'खरखौसो साननो आं लामाखौ नागिरबाबो मोनासै लिभिस्टन नोङो गोसोखौ हमथानांगोन नोंस्रानि मादै आरो नोंनि बिनानावनि मोखांखौ नायनानै नोङो गोसोखौ गोरा खालामनांगोन आं थागोन नोंजों लोगोआव नोंखौ अरायबो हेफाजाब होगोन आं अरायबो नोंजों लोगोआव आंगो बायदि जानानै थागोन लिभिस्टन नों जेबो जिंगा दासि आं दं नोंजों लोगोआव आं अराय सम थाफागोन
ददेरे नों मानो इसिबां दुखुआव थाबाय थाग्रा जालांखो? नों मानो गावखौनो एसेबो सानाखै? आंहालाय आरो साननाय आरो दुखुनि अनगा माथो दंबावो? बेल' आंजों गले गले गेलेफैबाय थायो। नों बेफोरबायदि सानबाय थानानै नोंनि देहाया मा जालांगोन ददेरे? बे आंनि जिउ मोनसेया मा जालाङो जालांथोंसै, आंनि गोसोआ बोरै दैथिङो बेजोंनो गोसोबायदि थांफाग्रा जानोसै। ओइ ददेरे, नोंनि खुगानिफ्राय नों बेफोरबायदि रावफोरखौ मानो लाबोबाय थायो? दुखुआ नोंहाल' गैयाना, बयहाबो दुखु थायो। नाथाय बे दुखुखौ सहायनो हानांगोन, हमथानो हानांगोन। नाथाय आंनि गोसोआदि एसेबो मानिथारा। आंनि बे जिउआव दुखुजोंनो साग्लोबबाय। दिनै जों सानैखौ गाज्रि नोजोर लानानै लिभिस्टनाबो आंखौ नागारलांबाय। अब्ला आं बेफोरबायदि गोसो लानानै बोरै थानो हागोन? बियो मिथिस'यैयाव गोसोआव गाज्रि सानफ्लांबाय, सन्देह खालामफ्लांबाय। ददेरे, नों बिनि खाथियाव खनसे थां आरो गासैबो सिंनि बाथ्राखौ नों नोंनि खुगाजोंनो फोरमायहै। नाथाय बियो आंखौ गनायनाय नङा। एसेबां मानि अनोमोन आंखौ लिभिस्टना, नाथाय दा गावनि गाज्रि नोजोरनि थाखायनो आंखौ बियो नागारलांबाय। बियोदि आं बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायगोन, आं बेखौ माब्लाबाबो साना। जुदि बियो नोंनि सायाव थार अननाय दङब्ला बियो नोंनि बुंनायफोरखौ फोथायगोन। जेखिजाया बिनि खाथियाव थांनानै खनसे फोरमायहै आरो नोंसिनि थार अनलायनाया सानसेबाबो जाफुंगोन। ददेरे, ओइ ददेरे, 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 हो? बावबो गैया? बहा थांखो बेलाय? मबाइलाबो अफिसाव बहा थांखो बेलाय? ना दुखुजोंसो माबा मोनसे जाबाय नामा? है बिदिथ' जेबो जानाय नङा। बहा थांखो बेलाय? ना बहाबासो दंहैयो नामा बेलाय?
लिभिस्टन लिभिस्टन नों सोर नोंलाय? अ सरि बे गामिया एन्टिबिलना औ नों बेखौ सिनायो नामा? बेथ' लिभिस्टनसो जोंनि गामिनि। ओमफ्राय मा जाखो? बियो दा बहा दङ? बेथ' दासान्दि माखासे प्रब्लेमनि थाखाय न'आव दंफैयो। प्रब्लेम? मा प्रब्लेम? प्रब्लेम, मोजां मोननायनि प्रब्लेम। बियो मोजां मोननायनि लैथोआव गब्र'नानै सिखांफिननो हाया हाया जागासिनो दङ। बियो सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन। बेफोरबादिनि थाखायनो बियो गावनि मोजां मोननायखौ गोसोखांबाय थायो। जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोननो गोरों, बैफोरबायदि मानसियासो मोजां मोननायनि ओंथिखौ मिन्थियो आरो हमदां हायो। थिग बेबायदिनो बिनि जिउआवबो जानानै थांदों। बियो सासे सिख्लाखौ मोजां मोनोमोन, नाथाय बे सिख्लाया बिनि थारनायखौ नेवसिनानै गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायदों। बेनिखायनो बियो जेब्लायबो दासान्दि दुखुआव थाग्रा जादों। बेस्रा बिमा सासे आरो बिनानाव सासेल', बेनि अनगा आरो बिफाबो गैया। बेखौ लानानैब्लाबो बियो जोबोद दुखु जायो आरो बेराफारसेथिं मोजां मोननायनिबो दुखु। दा बियो बहा दङ? दा बियो न'आवनो दङ। मोजां मोननायनि थाखायनो बियो गावनि फरायनायखौ नागारनानै गामियाव फैफिनबाय। आं बिसिनि न'आव थांनो। नों आंखौ दोनलांनो हागोन ना? हागोन, नाथाय नों सोर? बेफोर गासिखौबो नों उनाव मिथिजोबगोन। थौ नों आंखौ बिसिनि न'आव दोनलांग्रोदो। जागोन दे, थुदो बिदिब्ला।